बेखौथ' नुबाय रायजो राजाफोर खुलुमबाय दिनैनि प्रेस मिट जिरायनायनि कारना जाहैदों जोंनो एसआर खौ नांगौ आं पाब्लिक रिलेसन पार्टिनि आफादगिरि हिसाबै बेखौ आं मोनसेल' खावलायहरगोन आरो लोगोसे जोंनो माबाखौ नांगौ आरोखि इलेक्सनखौ नांगौ बे मास्ट बि मानो होनना बुङोब्ला जिहेतु बे बाथ्राखौ आं दिनै बुंगोन सिक्स ट्राइबेल ब्लक बेल एरियायाव जिहेतु बेखौ प्रत्येकटा सिक्स एरिया ट्राइबेल ब्लक बेल एरियायाव माबा सुप्रिम कर्ट हाइ कर्टनिफ्राय अलरेडि एक बोसोर सिगाङाव जेला प्रमद बर' सरकार बे समावनो इमप्लिमेन्ट जाखादोंमोन जे माबा जुदि नोंथांमोना दाउट दङब्ला एप्लिकेसन खालामनानै ला बे बाथ्राखौ बुंनो मानो जे प्रमद बर'आबो खालामबाय दा थिग दा मोननै आरो हाग्रामा महिलारि बिथाङा मिस्टेक खालामबाय मानो होनना बुङोब्ला बेखौल' गुरै खावलायगोन दासिमबो टाइम दंसेयावनो जोंनो एखे अति सिग्रेट जोंनो जेरैखि जाया मानो माबाखौ जोंनो नैबे PGR VGR जेनेबा प्रफेसनेल ग्रेजिं लेन्ड आरो फरेस्ट ग्रेजिं लेन्ड आरो लोगोसे बे माबा भिलेज ग्रेजिं लेन्ड आरो लोगोसे फरेस्ट लेन्ड बेखौ एकदम मास्ट बि एभिक्सन खालामनांगौ आरो जोंनो एसआर खौ नांगौ एसआर खौ जुदि जोंनो बानायाब्ला भबिष्यतआव जोंहा थांनानै थानाय थाखाय जेबो मोन्थाय गैया जेरै आं स्ट्रंलि मोनसे आपिल खालामगोन जों दा नैबे मुहुर्त टाइमाव जों जाति धर्म राजनितिखौ जेबो नाया जोंनो इकुवेलिटि पार्टियालिटि बयहाबो मोन्थाय नांगौ राइट्स नांगौ जाय बिथांमोना अरिजिनेल मानसि जेखि जाति जनगोष्ठीया थाथों जेबो आपत्ति गैया किन्तु वेर इज नैबे मुहुर्त टाइमाव जोंनि एसआर खौ नांगौ मास्ट बि बेखौ आं मोनसे डिसिजन मोनसे स्ट्रंलि स्टेटमेन्ट लादों दिनै आङो पाब्लिक रिलेसन पार्टिनि आफादगिरि हिसाबै मोनसे गुरै खावलायो दानि सरकार थानायखौ बर्थमान अति सिग्रेटै माबा खालामनांगौ बेखौ एसआर खौ एकदम इमप्लिमेन्ट खालामनांगौ नङाबा जों फैबाय थानाय आथिखाल दिनाव जोंनि थाखाय बेयाव मोनसे खोमसि समा जोंनि गेजेराव सफैगोन आरोखि जों गोबां जायगायाव जों थांनो हानाय नङा कारन एभेक्सन खालामनांगौबो एभेक्सनखौ खालामा होनबायब्ला एसआर जानांगौबो एसआर खौबो जाया होनबायब्ला होमबा बे जाहाथे सिक्सुल ट्राइबेल ब्लक बेलियाव बोरै थांनानै थानो मोन्थाय दङ बे खोथाखौ आं दिनै स्पष्ट खोथा बुंनाय जादों कारन मोनसेल' बाथ्रा दिनै दुखु गोनां बाथ्राया बेखौ नुदों जिहेतु जेला प्रमद बर' इउपिपिएलनि सरकार बिथाङाबो बे समाव इमप्लिमेन्ट माबा PGR VGR लेन्ड फरेस्ट लेन्डखौ अलरेडि बेखौ फ्रि खालामनो थिनखाबायमोन सुप्रिम कर्ट हाइ कर्टनिफ्राय अर्डार खालामसो बिथाङाबो मावाखै आरो दा मैयासो जिहेतु मोनसे जोबोद दुखु गोनां बाथ्रा बिटिसिनि सिबजाब हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंबाय जितु जोंनाव एसआर जाया थारमाने डेट मिन्स मा गासिबो इलिगेल मानसिफ्रा अलरेडि जेराव हाबखानानै दं बेखौ मा बिनि उफुरैखौनो थदद जायाबा जों माबोरै जोंनि माहारि जोंनि बिदा फंबायफ्रा जोंनि जातिफ्रा बोरै थांनानै थानो हानो बे खोथाखौसो बुंदों नोंगौ आं गासिबो जातिखौ लुबैयाखै माखासे खेत्र जाय इलिगेल भाबै माखासे हाबसननानै दङ बे बा जोंनि बे फरेस्ट लेन्ड VGR आरो PGR आरो फरेस्ट लेन्डआव जाय हाबसननानै दं बेखौ मास्ट बि एभेक्सनखौ नांगौ जों बेखौ दिनै स्ट्रिंल' मोनसे पाब्लिक रिलेसन पार्टिनि आफादगिरि हिसाबै सुबुं सोमोन्दो दोलनि हान्जानि सासे आफादगिरि हिसाबै आं बेखौ मोनसे खावलायो आरो परबर्ती दिनाव जुदि बिथाङा बेखौ थाबैनो एक्सन लायाबा मोनसे गिदिर मोनसे धरना होनाय जागोन बेखौ स्पष्ट खोथा बुंबाय मानो होनना बुङोबा पिसफुलि आं दिनै गुरै खावलायहरो बे अति सिग्रेट जागोन होनना आसा खालामो बेखौनो आं बुङो जे लुबैनाय मथे बेखौ मावनांगौ फैबाय थानाय दानाव मानो होनना बुङोबा जोंहा बेयाव थांनानै थानाय थाखाय बयहाबो मोन्थाय दं प्रत्येकटा जनगोष्ठीया बेखौ आं लुबैयो मानो होनना बुङोब्ला दिनै इलिगेल भाबै बाहेरानिफ्राय फैनानै बे अकुपाय खालामफैनाय हाफोरखौ कब्जा खालामनाय बेफोरबायदि खेत्रनि बे मुहुर्त टाइमाव जुदि एथ' मोजां सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जुदि जोंनो मोनसे चान्स होनाय अपरचुनिटि होनायखौ जुदि जों बानायनानै मावनानै लानो रोंखायाब्ला बबे समाव मावनानै लानो बे खोथाखौसो बुंदों आगोलनि सरकाराबो भुल खालामबाय दानि सरकारा बे मोननै भुल खालामबाय एसआर खौबो जुदि नाङा होनोब्ला आरो एभेक्सनखौबो जुदि नाङा होनोब्ला होमबा जों बहा थांनानै थानो जों बेखौ फार्स्ट माखासे जोंनि बर' रायजो राजा आफा आइ आफा बिदा फंबाय बिटिसिनि माखासे जेसेबां दं बिथांमोनखौ मोनसे गुरै खावलायहरो अति सिग्रेट नारसिननांगौ सरकारखौ जेरैखि जाया जों फैबाय थानाय दं आथिखाल परबर्ती दिनाव जुदि जोंनो बे मोननै जिनिसखौ इमप्लिमेन्ट खालामाब्ला जोंहा मोनसे थांनानै थानाय थाखाय जेबो मोन्थाय गैया आं बेखौ मोनसे दिनै गुरै मोनसे SMS हरनो सानबाय जिहेतु दानि थानाय बिटिसि बा बिटिआर सरकार बिथांमोन गोनां आदा हाग्रामा महिलारिखौ आरो लोगोसे जिहेतु जिखि अपोजिसन पार्टिया थारमाने नैबे खेथ्रआव राजनिति खालामनानै लाब गैया जों मोनसे एकजुट जानानै जाहाथे बेखौ मोनसे नारसिननानै जे एसआर खौ जोंनो नांगौ होननानै बे बाथ्राखौ बुंनांगोन आरो लोगोसे जोङो नैबे जेराव फरेस्ट ग्रेजिं लेन्ड भिलेज ग्रेजिं लेन्ड बेफोरबायदि प्रफेसनेल बेफोरबायदि बुस्थुखौ आरो बेखौ जोंनो मास्ट बि फ्रि नांगौ जिहेतु जोंहा बेयाव माखासे जोंनि सिक्सुल ट्राइबेल ब्लक बेल एरिया अलरेडि जेखौ दिल्लीनिफ्राय बेखौ सुप्रिम कर्टनिफ्राय जिहेतु बेखौ अलरेडि प्रत्येकटा ट्राइबेल ब्लक बेल एरियायाव जेनेबा सिक्सुल जेराव दं बेखौ एभेक्सन खालामना होनना बे जिनिसखौ मानो खालामाखै ओंखायनो आं मोनसे गुरै खावलायगोन जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ जेसेबांखि जाया माने फैबाय थानाय बिथांमोना बे खामानिखौ मावाबा निस्सय जोङो फैबाय थानाय दिनाव मोनसे स्ट्रंलि मोनसे डिसिसन बिसिनि एगेन्स्ट हेंथायै मावनाय जागोन बेखौ गोसोआव लाखिथों गोजोन्थों गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां
मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।